बे समाव मागो दमासिनि मोनसे जर'खा खौरां लानानै फैदों। रायजो नाङैनो बयबो थागिबिफोरा मागो दमासि फोरबो फालिनायाव मुखुब। फुंनिफ्रायनो बेलागुर सावनायजों फिथा लारु जानायजों रायजो नाङैनो गाजा गोमजायै बयबो गोसो होसार होसार रंजाना मागो फोरबोखौ फालिगासिनो दं। बेबायदिनो गोबां बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोराबो दाब दाब जायगानि बेलागुर सावनाय मागो फोरबो फालिनायाव बाहागो लाहैदों। बाहागो लाहैनानै रायजो राजाफोरजों रंजाफादों। लोगोसेयैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी, इएम नीलुत स्वर्गियारी, एमएलए लरेन्स इस्लारी, एमएलए जयन्त बसुमतारी, मन्त्री उर्खावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी आरो गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोर लोगोसेयैनो बर'नि माहारियारि आफाद एबसु आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराबो गाव गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों मागो दमासि फोरबोनि रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।